खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 जानुवारि 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोनगोन आरो बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। जायखि खामानि मावाबानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। सोरजोंबा बाख्नायजागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर खुसि जागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बयबो आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव दिनै अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। खरसायाबो दिनै बारा जानाय नङा। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ।
रांखावरियाव दिनै मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ समाजाव मान मोनगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान मोननो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहाबा सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोब्राब जागोन न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आदरखौ दिनै मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन बबेबा जेंनाखौ लानानै गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन अब्लाबो नाथाय गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानायाव लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ सोरबा लोगोजों रायखुमा जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा दिनै खरसाया बांनोबो हागौ आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोननोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सरासनस्रायै दिनै साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।